पुराव जोंनि बिसायख'थिनि मेल लादों बेजों लोगोसे बे गामियाव रायजो राजाफ्रा बे थानसालिखौ नायजानो लुबैदोंमोन दा बे हिसाबै आं फैदों जोबोद मोजाङैनो बिथांमोना डिसिप्लिनाव लाखिदों मोजाङै खौसेयै बिथांमोना बेवहाय धोरोमनि हाबाफारिफोरखौ मावगासिनो दङ आं गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना आगोलावनो बुंदोंमोन बेवहाय बाउन्डारि वाल नांगौ होननानै बेखौनो बुंग्रोदों बिनि उनाव बायदिसिना खामानि मावगोन दा बाउन्डारि वालखौ गोबां बाउन्डारि वाल अलरेडि सेंसन जाखानाय दङ बिथांमोननियाबो दङ बिथांमोना लासैनो बेखौ मावनानै लानो हागोन आरो आङो मोजां मोनदों जोंनि जि धोरोमनि दैदेनगिरि बिथाङा बुंदों जे लेखा फरायनायनि बाथ्रा मोजां थासारिनि बाथ्रा बे गासैखौबो बिथाङा बुंदों गामियाव डिसिप्लिन लाबोनायनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो बेबायदि जुदि बयबो धोरोम आफादफ्रा खौसे जानानै एबा गावबा गावनि लेभेलावबो रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो डिसिप्लिन खालामनो माखासे जौ एबा बायदि थासारिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावोब्ला जोबोद मोजां जागोन आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावो सार बिपिएफ दोलोआ बाजार गला गला थांनानै बिसायख'थि फोसावदिंनायखौ जों नुदों सार माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन नामा UPPL दोलोआव आं सानाखै बेवहाय जेबो गोहोम गोग्लैगोन होननानै खाना एसे दुखु मोननाय थासारिसो जादों जे बिपिएफ दोलोनि दिनै दैदेनगिरिफोरा फिल्डआव नुनो मोनाखै साफा सानै गोदान आरो यां गथ'फ्रा जिफोरानोखि गोबां इसुसफोरजोंबो बारा लिंक गैया खालि इमोसन मोनसे दङ बिसोरनोनो दिनै बिपिएफखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हगारनानै होबाय आरो बिथांमोना खुनु चेन्ज गैयाजासे गुदि आरो बिजौ गैयाजासे खोथाफोरखौ बुंनानै बाजारफ्राव बिराद हब्रा हब्रा रायनाय भाषाजों बुंगासिनो दङ आं साना जे बेजों माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन बेवहाय खुनु रोखोमनि गोहोम गोग्लैया आरो आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा एजेन्डाया मा बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना सार मोनसे समाव बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना UPPL दोलोखौ गाज्रि राव भाषा बुङो होनना बुंदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिनि खुगानिफ्राय मुर्ख बायदि रोखोम खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों हाग्रामा महिलारि बिथांनि जि बेलेन्स एसे गैयै बायदि नुदों दासान्दि बिथांनि साननाय हनायफ्राव हयथ' बिथाङा गोबां फ्रास्ट्रेसन जादों नार्भास जादों जे राजखान्थिया जे जोबसिगोन दा नंखायनो बेफोर खोथाखौ बुंदों दाख्लै जोंनि बयबो मानियो बयबो सिबियो जोंनि सासे गोख्रों दैदेनगिरि गोदो गोदायनिफ्रायनो रायजो सभानि MP जाबोबाय आथिखालाव मन्त्रि एबसुनि आफादगिरिमोन बिटिआर गोरोबथायाव गोबां खामानि मावदोंमोन बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदों UG ब्रह्म बिथांखौनो बिथाङा बिराद गाज्रि सोदोब बाहायदों दा बेफोरबायदिजोंथ' राजखान्थि जाया नोङो राजखान्थिया मोनसे जायगायाव थागोन आरो व्यक्तित्वआ मोनसे जायगायाव थागोन स' बेफोरबायदि राजखान्थिजों हागोन ভাষণ হয় নিজৰ কথাবিলাক দলবিলাকে ৰাখে চ' আমিও আমাৰ মিত্ৰজনৰ পৰা UPPL BJP ACP একেলগে ওলাই কেম্পেইন কৰিছোঁ আৰু শিল্পী সমষ্টিৰ ৰাইজক মই ধন্যবাদ জনাওঁ যে ইমানখিনি ভাল সঁহাৰি জনাইছে চবেই ওলাই আহিছে ভাল লাগিছে আগৰ সময়ত নিৰ্বাচন হ'লে BPFৰ সময়ত ভয় কৰি ক'ৰবাত বোমা ফুটিব ক'ৰবাত গুলি ফুটিব দাদাগিৰি কৰিব মাৰিব পিটিব বুলি মানুহবিলাক ওলাই নাহিছিল কিন্তু এতিয়া আপোনালোকে দেখিছে খুব উৎসৱৰ নিচিনা দুৰ্গা পূজা হৈ গ'ল আমাৰ মা লক্ষ্মীৰ পূজা হৈ গ'ল আমাৰ দিৱালী হৈ গ'ল এতিয়া এই নিৰ্বাচন আছে এই নিৰ্বাচনত একদম উৎসৱৰ নিচিনা চবে ওলাই আহিছে গতিকে ইয়াতে প্ৰমাণ হৈছে আমাৰ প্ৰাৰ্থীজন কমচে কম 50,000 পৰা 60,000 ভোটত আমাৰ ভাৱ বিনিময় হয় ভাষণ হয় নিজৰ কথাবিলাক দলবিলাকে ৰাখে চ' আমিও আমাৰ মিত্ৰজোঁটৰ পৰা UPPL BJP AGP একেলগে ওলাই কেম্পেইন কৰিছোঁ আৰু চিডলি সমষ্টিৰ ৰাইজক মই ধন্যবাদ জনাওঁ যে ইমানখিনি ভাল সঁহাৰি জনাইছে চবে ওলাই আহিছে খুব ভাল লাগিছে আগৰ সময়ত নিৰ্বাচন হ'লে BPFৰ সময়ত ভয় কৰি ক'ৰবাত বোমা ফুটিব ক'ৰবাত গুলি ফুটিব দাদাগিৰি কৰিব মাৰিব পিটিব বুলি মানুহবিলাক ওলাই নাহিছিলে কিন্তু এতিয়া আপোনালোকে দেখিছে খুব উৎসৱৰ নিচিনা দুৰ্গা পূজা হৈ গ'ল আমাৰ মা লক্ষ্মীৰ পূজা হৈ গ'ল আমাৰ দিৱালী হৈ গ'ল এতিয়া এই নিৰ্বাচন আছে এই নিৰ্বাচনত একদম উৎসৱৰ নিচিনা চবে ওলাই আহিছে গতিকে ইয়াতে প্ৰমাণ হৈছে আমাৰ প্ৰাৰ্থীজন কমচে কম 50,000 পৰা 60,000 ভোটত আমাৰ UPPLৰ প্ৰাৰ্থী নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া বিজয় হ'ব